फ्रेंड्स दिनै आं नोंथांमोननो लाबोदों सेन्टेन्स कम्बिनेशन मेट्रिक केन्डिडेटफोरनि थाखाय खूब इम्पर्टेन्ट बियो आरो ओरैनोबाबो जोंनो नांगौ इंराजि बुंनाय लिरनाय थाखाय खूब इम्पर्टेन्ट बे सेन्टेन्स कम्बिनेशना जों बेखौ रोंनांगौ सेन्टेन्स कम्बिनेशन होनना बुङोब्ला बाथ्रा मोननै मोनथामखौ मोनसे खालामनाय बे जाबाय सेन्टेन्स कम्बिनेशन दिनै आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना जे सेन्टेन्स कम्बिनेशन इंराजिनि बे सेन्टेन्स कम्बिनेशननि सोमोन्दै मिथिनो लुगैब्ला आंनि भिडिअखौ नायजागोन नङाब्ला बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन जों फैदो सेन्टेन्स कम्बिनेशन मारै खालामो जोङो सेन्टेन्स कम्बिनेशन खालामग्रा जोङो माखासे कनजांक्शनफोर दङ आरो माखासे वर्ड्सफोर दं जेरै एन नाम्बार 1 आव आं एननि सोमोन्दै बुंनो नागिरदों एनआ जाबाय मोननै बाथ्राखौ मोनसे खालाम आं बेयाव लिरदों एन समान समान मोननै रोखोमनि सेन्टेन्सफोरखौ एन दाजाबना कम्बाइन खालामनाय जायो जेरै एग्जाम्पल लाबाय जोङो नैबे एग्जाम्पल शी लाइक्स कफि बियो एके सासे मानसियानो मोननै बुस्थु मोजां मोनो जों मोननै बाथ्रायाव लिरना दोनदों बिखौ शी लाइक्स कफि बेखायनो जों बेखौ कम्बाइन खालामनो हायो मानो खासे मानसियानो नालाय शीयानो लाइक्सआनो लाइक्स शी लाइक्स एके बाथ्रा मात्र मोननैल' अबजेक्टआल'सो बेलेग बेलेग बेखौ जोङो जि मोननै अबजेक्टआ बेलेग बेलेग बेखौ एनजों जोङो दाजाबनांगोन जेरै शी लाइक्स टी एन्ड कफि थिग बेबायदिनो राम गोज टु स्कुल सीता गोज टु स्कुल सीतायाबो स्कुल थाङो रामाबो स्कुल थाङो राम आरो सीताया बेलेग बेलेग खिन्थु थांनाय जायगाया समान भार्बाबो समान थांनाय जायगायाबो समान ओंखायनो होमबा जों बेलेग बेलेग मोननै बुस्थुखौल' एनजों दाजाबनांगौ राम आरो सीताखौ दाजाबनांगोन जों ओंखायनो राम एन्ड सीता गो टु स्कुल नैबे एखे बाथ्रा ब्रिं मी ए पेन गो टु द मार्केट ब्रिं मी अ पेन गो टु द मार्केट माने एखे बेखौ लाना फैग्रोनांगोन जोङो गो टु द मार्केट एन्ड ब्रिं मी ए पेन बाजाराव थांनानै आंनो गंसे पेन लानानै फै होनना बुंदों ओमफ्राय नैबे नै नाम्बारा जाबाय काम हियर सिट डाउन नियर मी काम हियर आरो आंनि सेराव जिराय सिम्पल बाथ्राखौ बुजि मोनबानो मोनबाय जोङो काम हियर एन्ड सिट डाउन नियर मी सिम्पल ओमफ्राय मा दङ लास्ट मोनसेया जाबाय द अर्थ इज राउन्ड वी कैन प्रुभ इट द अर्थ इज राउन्ड वी कैन प्रुभ इट भेरि सिम्पल दाना जों सेन्टेन्स कम्बिनेशन खालामनाय जायो बादनि हेफाजाबजों बादखौ बाहायनानै जों सेन्टेन्स कम्बिनेशन खालामनाय जायो बादजों सेन्टेन्स कम्बिनेशन खालामनो थाखाय मोननै सेन्टेन्सआ उल्टा उल्टि जाद्लायनांगोन जेरै बेयाव लिरदों आं मा मोननै सेन्टेन्सनि मोनसेया गुबुन मोनसेनि उल्था जायोब्ला बादजों कम्बाइन खालामनांगौ बा खालामनाय जायो जेरै हि इज पुर नाथाय पुरनि उल्था बियो मा हि इज अनेस्ट ओरैबायदि उल्था उल्टि जानांगोन मोननै सेन्टेन्सआ अब्लाना जों बाददो दाजाबनाय आरो मिथिखायो जोङो हि इज पुर हि इज अनेस्ट बियो दुखिया बियो गोरिब नाथाय बियो सादु बियो मोजां मानसि ओरै आरो ओंखायनो हि इज पुर बाट अनेस्ट नैबेबो शी लाइक्स कफि शी डाजन्ट लाइक टी बियो कफि मोजां मोनो शी लाइक्स कफि शी डाजन्ट बियो उल्टा उल्टिना मोननै सेन्टेन्सआ उल्टा उल्टि जाद्लायनांगोन अब्लाना जोङो बादजों कम्बाइन खालामनाय जायो जेरैबायदि शी लाइक्स कफि शी डाज नट लाइक कफि ओंखायनो शी लाइक्स टी सरि नैबे उल्टा नैबे कफि जानांगौ मोननैबो टी जाना दं बेयाव बे जानांगोन मा शी लाइक्स कफि बाट नट टी शी लाइक्स कफि बाट नट टी ओरै जानांगौ बेयो नेक्स्ट एग्जाम्पल द बय स्टाडिड हार्ड गथ'आ खोब मोजाङै फरायदोंमोन हि फेल्ड खिन्थु बियो फेल जादोंमोन खिन्थु होबानो जाबाय बियो बाद होबानो जाबाय ओंखायनो मा बियो द बय स्टाडिड हार्ड बाट फेल्ड भेरि सिम्पल दा नेक्स्ट एग्जाम्पल हि वर्क्स स्ल' हि इज स्टेडि बियो लासै लासै खामानि मावो नाथाय गोमजोरै मावलांखाबाय थायो बा नाथाय जागोन बियोबो नाथाय हि वर्क्स स्ल' बाट हि इज स्टेडि दाना नेक्स्ट आरो अराबो खोब इजि एबा नङाबा बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय फोरमायनानै कम्बाइन खालामनाय जायो बाथ्राफोरखौ जेरै रिड वेल इउ विल फेल मोजां फराय नङाबा नों फेल जागोन नङाबा अर माने नङाबा रिड वेल मोजाङै फराय नङाबा नोङो फेल जागोन रिड वेल अर इउ विल फेल नाम्बार 2 एग्जाम्पल इउ मास्ट एराइभ इन टाइम नोङो सम मथे सफैथारनांगोन इउ मास्ट एराइभ इन टाइम नोङो सम मथे सफैथारनांगोन इउ मास्ट बि फाइन नङाबा इउ मास्ट बि फाइन नोंखौ फाइन हमनाय जागोन ओंखायनो इउ नङाबा अर नांगोन इउ मास्ट बि एराइभ इन टाइम अर इउ मास्ट बि फाइन दाना नै लिरबाय इउ मास्ट एराइभ इन टाइम अर इउ मास्ट बि फाइन नाम्बार 2 एक्सारसाइज डु एक्सारसाइज इउ विल बि फेल ब्याम खालाम नोङो बेराम जागोन नोंनि देहाया गाज्रि जागोन नों लोमजागोन होनना बुंदों होमबा मा जागोन बेखौ लिरनांबाय सिम्पल एक्सारसाइज खालाम नङाबा नोङो गाज्रि नोङो बेराम जागोन डु एक्सारसाइज अर इउ विल बि इल भेरि इजि दाना नाय नेक्स्टआ जाबाय इफ
if जों कम्बाइन खालामनाय जायो खोब इजि आरो इन्टारेस्टिं if जों खालामनो थाखाय बेयाव जुदि if माने जुदि बाहायनानै जोङो कम्बाइन खालामनायनि वर्क हार्ड you will succeed work hard you will succeed गोब्राब खामानि माव नोङो देरहागोन जों हाखायो बर'दो मा खालामनांगोन बेखौ जुदि नों गोब्राब खामानि मावो नों देरहागोन ओरै खालामबानो जाबाय ओंखायनो if you work hard कमा होनांगोन बेयाव नै एग्जाम्पल दं बेयाव if you work hard you will succeed if you work hard you will succeed नङाबा नैथियाव लाब दायो नै you will succeed खौबो जों सिगांथि लाना फैनो हायो नै जेरैबायदि नै you will succeed if you work hard किन्तु if खौ नों सिगाङाव लाङोबाथाय नै हार्डनि उनाव नै कमा मोनसे होनांगोन नैयाव किन्तु आरो you will नै फिउचार डिफिनिटखौ नै सिगांथि लाना फैबा you will succeed if you work hard खौ गेजेराव जेबो कमानि गोनांथि गैया नम्बर 2 एग्जाम्पल इज you will get prize you stand first नोङो बान्था मोनगोन नोङो फार्स्ट डिभिजन खालाम ओंखायनो बुंदो नों जुदि फार्स्ट डिभिजन खालामबा नों बान्था मोनगोन ओरै खालामबानो जाबाय ओंखायनो you will get prize if you stand first if you stand first you will get prize उल्टा उल्टी खालामनो हायो जोङो उल्टा उल्टी जेरैबायदि मा उल्टा उल्टी होनदाङो if you stand first नोङो जुदि फार्स्ट डिभिजन मोनोबा फार्स्ट खालामनो हायोबा you will get prize नों प्राइज मोनगोन नङाबा नै you will get prize खौ सिगाङाव लाना फैनो हायो you will get prize if you stand first बेबायदि इन्टारेस्टिं आरो नै मोनसेया जाबाय नैबे ifनिनो किन्तु if जुदि नट थाफादेरोबा आनलेस बाहायनांगौ आनलेस बाहायनानै बेखौ कम्बाइन खालामनांगौ जेरै वर्क हार्ड you cannot pass नैथिं cannot थायोबा इथिं वर्क हार्ड नैथिं खालि cannot pass थायोबा you cannot pass बा इथिं खालि नेगेटिभ जायोबा सेन्टेन्सआ हमनिया if you do not work hard if you don't work hard you cannot pass ओरैबायदि मोननैबो नेगेटिभ जायोना नै इथिंबो नट if you don't work hard नों जुदि गोब्राब खामानि मावाबा नैथिबो नट इथिंबो नट इसा मोननैबो नट थायोबा मिथिखा नोङो नै बायदिबो खालामनो हायो इसाबो खालामनो हायो if you don't work hard you cannot pass ओरैबो खालामनो हायो नङाबा नैसाबो खालामनो हायो नैसा खालामनायानो बेटारसिन सिंनि मोनसे आनलेस बाहायनानै unless you work hard you cannot pass मा जायो बेयो एखे जाबाय बाथ्राया नोङो जुदि गोब्राब खामानि मावाबा नोङो पास खालामनो हानाय नङा नैखौ if आरो नट थायोबा नैया जुदि ifनि if क्ल'जआ नै if क्ल'ज माने नै if जों जागायजेननाय नै खोन्दोआ जुदि नट थायोबाथाय बेखौ नोङो if नटनि जागायाव आनलेस बाहायबानो बियो if नट फोरमायखायो unless you work hard if आरो नटआ रिमुभ जाबायना नै फार्स्ट सेन्टेन्सनि if आरो नट थायोबाथाय if आरो नटनि जागायाव आनलेस बाहायबानो बियो if नट फोरमायखायो अब्लाना जेब्ला नों आनलेस बाहायगोन अब्ला बियो खुनु नटनि गोनांथि जालिया मानोना आनलेसआनो गावनो नेगेटिभ खायो ओंखायनो unless you work hard नों जुदि गोब्राब खामानि मावाब्ला होननाय जाखाबाय you cannot pass नों पास खालामनो हानाय नङा नेक्स्ट एग्जाम्पल नायनो जोङो you cannot answer it you know it you cannot answer it you know it थारमाने नोङो एन्सार होनो हानाय नङा नोङो मिथियो जाना दङ नों मिथियाबा जानांगोन बेयाव ओंखायनो नोङो जागोन if you do not know इला इथिंगाल if आरो not दङ ना नै आनलेस होबानो जासिगोन जों unless you know जाखाबाय you cannot pass नि एग्जाम एन्सारखौ लादों जोंनिया unless you know निया if क्ल'जआ not दङ ना if you do not निया if आरो not दङ ओंखायनो बेयो if आरो नटनि जागाय जों आनलेस होबाय निया दुखौबो गैला नटआबो गैला ifआबो गैला बिनि जायगायाव जों आनलेस बाहायबाय unless you know नों मिथियाबा you cannot answer it नेक्स्ट neither nor बिराद इम्पर्टेन्ट बियो neither norआ जाबाय माबा मोनसे मोननै खामानिनि मोननैबो नेगेटिभ थारमाने मोननैबो जाफुंनाय नङा बा जाफुंदिया अब्लाना जों neither nor बाहायो मोननैबो नङा फोरमायनो बाहायनाय जायो जेरैबायदि नै the boy is not intelligent he is not sincere गथ'आ इन्टेलिजेन्टबो नङा आरो सिनसियारबो नङा ओंखायनो बेबायदि मोननैबो नेगेटिभ बाथाय मोननै सेन्टेन्सबो नेगेटिभ बाथाय जोङो neither nor बाहायनानै कम्बाइन खालामनांगौ ओंखायनो the boy is neither intelligent nor sincere जाय मोननैया नङा नै इन्टेलिजेन्टबो नङा सिनसियारबो नङा होनदों ओंखायनो the boy is यालासे समान the boy is not he माने नै बयखौनो बुंदों ओंखायनो नै यालासे सेन्टेन्सआ समान ओंखायनो से समान मोननै सेन्टेन्सखौ जों कमन लायो दा बय इज कमन लाबाय जोङो ओमफ्राय मा मोननैया बेलेग इन्टेलिजेन्ट आरो सिनसियारा बेलेग नालाय बे मोननैखौ जोङो नाइदार नर दाजांबो थारमाने बे मोननैनि गेजेराव नर होयो आरो सिगांथिं निदार होबानो जाबाय दा बय इज निदार इन्टेलिजेन्ट नर सिनसियार he is not guilty his brother is not guilty he is not guilty his brother is not guilty ओंखायनो जोङो खालामनांगोनबा जोङो सिम्पल बियो
बिबो सोर मोननैबो नै गिल्टिया कमन ना बियो कमन जागोन ओमफ्राय मोननै बुस्थुआ बेलेग बेलेगा मा बि आरो बिनि बिदा सेन्टेन्सआव मा मोननैया बेलेग बेखौ नायनांगोन थारमाने कमनखौ नायनांगोन हि हिज ब्रादार खानै बेलेग बेलेग खानै मानसि ओमफ्राय थिंगाल इज नट गिल्टि मोननैबो समान बे मोननैबो समानखौ जों मोनसेल' बानायगोन नैया आर गिल्टि जाबाय ओमफ्राय नेगेटिभ जाबाय मिथिखाबाथाय नाइदार नर होबाथाय नै नटा गैला जागोन आरो ओंखायनो कमानखौ नायनांगोन जोङो नैया इज नट गिल्टि नटाथ' गैया जासिगोन ओंखायनो इज गिल्टि जासिगोन इज गिल्टि खानै मानसि जाबाय नालाय ओंखायनो आर गिल्टि जासिगोन आरो ओंखायनो नै कमन आर गिल्टिनिया मोननै बुस्थु जा बुस्थुआ कमन दङ बेखौ कमन लाना फैनांगौ इयाव बेनिफ्राय जाय मोननै बुस्थुआ बेलेग बेलेग बेखौ निदार नरजों दाजाबनांगौ जेनेखि नाइदार हि नर हिज ब्रादार्स ओमफ्राय बेखिनिया दोनखायनिया इज गिल्टि इथिबो इज गिल्टिमोन नटाथ' जानाय गैला ओंखायनो आर गिल्टि जाबाय आरो जाय मोननै बुस्थुआ बेलेग बेलेग बेखौसो नरजों दाजाबनांगौ नाइदार अबजेक्टआ बेलेग बा अबजेक्टखौ नाइदार नरजों साबजेक्टआ बेलेग बा साबजेक्टखौ नाइदार नरजों नाइदार हि बिबो नङा नर हिज ब्रादार्स बिनि बिदायाबो नङा आरो गिल्टि गोरोन्थि नङा दायनिगिरि नङा देन नाम्बार 3 we did not visited Guwahati I did not visited Guwahati I did not visited Shillong बेयो मा I did not visited इयावबो I did not visited मोननैबो कमन सेन्टेन्स होमबा जों बेखौ मोननै खालामनांगोन ओंखायनो एन्साराव मा जागोन निया कमन लानांगोन जोङो I visited खालामखाबाय निया डिड नटाथ' फैखायला नट फैयाबा डिडआ फैलिया नटा फैयाबा डिडआ फैलिया खारन नै नटा डि थाबासो थायो बियो ओंखायनो इयो नाइदार नरानो नेगेटिभ नालाय इनिखाय नै कमान जोङो I did not गैला बियो I visited आन्था खालामबाय दा I visited इयावबो I visited बे मोननै कमानखौ जों कमन लाबाय निया I visited ओमफ्राय दाना गुवाहाटी जायगाया बेलेग बेलेग ना नै शिलं गुवाहाटी इनिखायनो बिसोर मोननैखौ जोङो नाइदार आरो नरजों जुग खालामबाय कम्बाइन खालामबाय ओंखायनो I visited neither Guwahati nor Shillong ओरैबायदि स' नेक्स्ट टुआ खोब इम्पर्टेन्ट टुआ जाबाय मा माबा मोनसे जानायनि थाखाय माबा मोनसेखौ मावनो हाया ओरैबायदि फोरमायनो थाखाय दानिया नै एग्जाम्पल बुजि मोनगोन द वर्ड इज भेरि स्मल दाउआ जोबोर फिसा इट केन नट फ्लाइ बियो बिरनो हाया बेबायदि आरो माबा मोनसे बिराद फिसा बा गिदिर जानायनि थाखाय माबा मोनसेयाव गोहोम गोग्लैहैनाय जुदि ओंथि फोरमायोबा माबा मोनसे गिदिर फिसा बा माबा मोनसे जानायनि थाखाय आरो गुबुन मोनसेया माबा मोनसे गोहोम गोग्लैहैनाय जायोब्ला टु जों बाहायो जेरैबायदि द वर्ड इज भेरि स्मल दाउआ बिराद फिसा आरो बि फिसाखायनो बियो बिरनो हाया केन नट फ्लाइ इगोदि बाथ्राखौ नोङो फैनांगोन द वर्ड इज टु स्मल भेरिनि जायगायाव टु होनांगोन द वर्ड इज टु स्मल टु फ्लाइ इथिंगालै नैथिं ससेखौ उननि ससेखौ टुजों दाजाबना होबानो जाबाय आरो ओंखायनो टु बियो द वर्ड इज टु स्मल टु फ्लाइ बिनि ओंथिया बेनो दाउआ ओरैबायदि फिसा जे दाउआ बिरनोनो हाया बियो बिरनोनो हाया नेक्स्ट एग्जाम्पल बा नैसाबो लिरनो हायो बेखौ द वर्ड इज सो स्मल डेट इट केन नट फ्लाइ सो डेटजोंबो दाजाबनो हायो बेखौ नैबे सेकेन्ड नाम्बारा सो डेट बा सानै मोनसेया बेटारसिन मोजां द वर्ड इज टु स्मल टु फ्लाइ दाउआ ओरैबायदि फिसा बिरनोनो हाया ओमफ्राय बेखौ नैसाबो हायो सेम द वर्ड इज सो स्मल डेट इट केन नट फ्लाइ नेक्स्ट एग्जाम्पल टु एग्जाम्पल द सिलिं इज भेरि हाई सिलिंआ जोबोर गोजौ आई केन नट टाच इट बेखायनो द सिलिं इज टु हाई भेरिनि जायगायाव द सिलिं इज टु हाई फर मी आंनि थाखाय नालाय आंनि थाखायल'सो नालाय आं हमना ला चेम्पारफ्रा मानसिबो जानो हानाय द सिलिं इज टु हाई फर मी टु टाच लास्टनि खिनाखौ टुजों दाजाबना होबानो जाबाय बेयो नेक्स्ट एग्जाम्पलनि नैबे जाबाय बेखौनो एबा द सिलिं इज सो हाई स'जों बाहाय जोङो द सिलिं इज सो हाई फर मी डेट आई केन नट टाच इट ओरैबाय नेक्स्टआ जाबाय डु इटआ जाबाय इम्पर्टेन्ट आरो इन्टारेस्टिं डु इट माने जुदियोबा जायो थेवबो निया जेरैबायदि उल्था उल्टिबाबो जायो हि वाज इल हि एपियार्ड इन द एग्जाम बियो लोमजादोंमोन बियो परिखाखौ होदोंमोन होनना बुंदों बियो लोमजादोंमोन बियो परिखाखौ होदोंमोन माबोरै जागोन होनबा मानेसो जागोन बियो जुदि बियो लोमजादोंमोनब्लाबो डु इट माने ब्लाबो जायो बियो लोमजादोंमोनब्लाबो बियो एग्जामखौ होदोंमोन ओंखायनो डु हि वाज इल बेनो जाबाय डु फार्स्ट डु होनांगोन बेखौ डु हि वाज इल इयेट माने थेवबो बियो लोमजादोंमोनब्लाबो डु आरो इयेटआ ब्लाबो जाखायो मोननैजों लोगो नांनाय ओंखायनो नैसा जायो जों जुदि सेपारेट बुङोबा बाथ्राखौ डु हि वाज इल जुदिबा बियो लोमजादोंमोन इयेट थेवबो हि एपियार्ड इन द एग्जाम बियो एग्जामखौ होदोंमोन नेक्स्ट एग्जाम्पल हि वाज अनेस्ट बादजोंबो हायो मोनसेखौनो मोननै मोनथामजोंबो हादलायजों कम्बाइन खालामनो जायखिजाया कम्बाइन जाबानो जायो आरो हि वाज अनेस्ट जों बेखौ माबादोंबो हायो
जों सिगांनो मोनबोखाबाय जों बादजोबो हायो इखो he was poor but he was honest ओरै बाहायो खिन्थु जोङो नै do yetदोबो हायो जायखिजाया मोनसेथ' खालामबानो जायो खालामनानै नायनांगोन जों मा मोनसेथ' हागोन सेन्टेन्सखौ जों गिबियाव नायग्रोनांगोन आरो बेखौ माजों कम्बाइन खालामनो हागोन नायनांगोन जोङो मोनसेल' नङा मोननै मोनथाम राहाजोंबो हानो हानाय जेबो नङा खुनु फिक्स लामा गैया बेयाव जे नैबे 2 नाम्बारखौ नों do yetदोनो खालामखानांगोन नङा जों बाददोबो खालामनो हागोन जों आरो मादोबा बेलेगदोबो हानोबो हानाय जों नायनांगोन खिन्थु बाथ्राया गोरोबनांगोन he was poor but he was honest बाहायो जोङो खिन्थु जों दानिखौ do yetदो बानायनि Yeah, though he was poor, yet he was honest. Next example, I know him well, I don't call him. आं बेखौ मोजाङै मिथिगौ आं बेखौ कल खालामाखैमोन जों बेखौ बाददो बाहायो 3 नाम्बारखौबो 3 नाम्बारखौबो जों बाददो हायो though I know him well, yet I do not call him. नङाबा बेखौ हायो नोङो I know him well, but I don't call him. आं बेखौ लिङाखैमोन आं बेखौ लिङाखै हिसाब हायो I know him well, but I don't call him. ओरैबो हायो नङाबा नों do yetदो बाहायो though I know him well, though I know him well, जुदिबा आं बेखौ मिथिगौ yet थेवबो I don't call him आं बेखौ लिङाखैमोन नेक्स्ट जाबाय पार्टिसिपल इम्पर्टेन्ट पार्टिसिपला जाबाय नानै फोरमायनानै कम्बाइन खालामनाय जायो माबायदि नानै एग्जाम्पल बुजि मोनगोन नोंथांमोना दा मेन रेन एवे मानसिया खारखोमादोंमोन he saw a tiger मानसिया खारखोमादोंमोन बियो मोसा मासे होनदोंमोन मा रोखोम जुग खालामनांगोन जों बेखौ दिनै सानना नाय दा मेन रेन एवे मानसिया खारखोमादोंमोन he saw a tiger बियो मोसा मासे होनदोंमोन थारमाने मा खालामनांगोन बियो मोसा मासेखौ नुनानै खारखोमादोंमोन सिम्पल मा जागोन seeing a tiger the man ran away seeing a tiger पार्टिसिपल खालामबाय जोङो बेखौ ing खालामना होबाय seeing माने नुनानै जायो ing जुदि भार्बखौ जिरान बाहायोब्लाथाय जिरान बाहायनानै जुदि साबजेक्ट महरै सेन्टेन्सआव बाहायोबा बियो नानै जायो नुनानै जागोन जानानै बा इटिं ए टाइगार मोसाखौ जानानै ओरैबायदि जागोन आरो बा गोयिं टु दा स्कुलाव थांनानै ओरै जागोन ओंखायनो जुदि सेन्टेन्सखौ भार्बखौ जिरान फ्रम एबा भार्बनि लोगोआव ing होनानै बेखौ साबजेक्ट महरै बाहायोब्ला बियो नानै जायो जेरैनिया seeing a tiger मासे मोसाखौ नुनानै दा मेन रेन एवे मासेया खारखोमादोंमोन एबानो साबा हायो having seen पास्ट पार्टिसिपल होनना बुङो बेखौ having seen a tiger टाइगारखौ नुनानै मोसाखौ नुनानै दा मेन रेन एवे मानसिया खारखोमादोंमोन भेरि इजि नाम्बार 2 दा मेन हेड लक द डोर ही वेन्ट आउट मानसिया दरजाखौ मारिदोंमोन ताला मारिदोंमोन बियो थांदोंमोन सिम्पल मा जागोन दरजाखौ मारिनानै मानसिया बबाव थांदों बाहेरायाव थांदोंमोन हेभिं लक द डोर दा मेन वेन्ट आउट दरजाखौ मारिनानै मानसिया बाहेरायाव थांदोंमोन भेरि सिम्पल 3 नाम्बार एग्जाम्पल गैला दाना इनफिनिटिभ्सआ बिराद इम्पर्टेन्ट इनफिनिटिभ माने जायखिजाया टु जों जागायनाय सेन्टेन्सखौनो इनफिनिटिभ होननानै बुङो नोंथांमोना बुजि मोनगोन एक्जाम्पलाव हिज मादार वेन्ट टु द कलेज बिनि बिमाया कलेजाव थांदोंमोन हि वान्टेड टु मिट द प्रिन्सिपाल बियो प्रिन्सिपालखौ लोगो हमनो नागिरदोंमोन बिनि बिमाया कलेजाव थांदोंमोन थारमाने बिनि बिमाया नै हार जानांगौ दे सि जानांगौ सि नैबे हिया सि जानांगौ शी वान्टेड टु मिट द प्रिन्सिपाल होमबा बियो सहज मा जाबाय बिनि बिमाया हिज मादार वेन्ट टु द कलेज बिनि बिमाया कलेज थांदोंमोन शी वान्टेड टु मिट द प्रिन्सिपाल बियो प्रिन्सिपालखौ लोगो हमनो नागिरदोंमोन होमबा डाइरेक्ट बेखौ जों खालामनो हायो बिनि बिमाया प्रिन्सिपालखौ लोगो हमनो थाखाय कलेजाव थांदोंमोन होमबानो जाबाय सिम्पल ओंखायनो हिज मादार वेन्ट टु द कलेज टु मिट द प्रिन्सिपाल बिनि बिमाया प्रिन्सिपालखौ लोगो हमनो थाखाय कलेजाव थांदोंमोन खनसेनो खालामनो हाबाय जोङो भेरि इन्टारेस्टिं नैबे I told him get out from here at once I told him get out from here at once आं बेखौ बुंदोंमोन नों बेनिफ्राय अखारलां होमबा मा खालामनांगोन जों बेखौ खनसे नायो आं बेखौ अखारलांनो होदोंमोन बेनिफ्राय सिम्पल खनसेनो खालामनो हाखाबाय I told him आं बेखौ बुंदोंमोन get out from here at once आं बेखौ बुंदोंमोन बेनिफ्राय थाबैनो ओंखारलां होमबा बेखौ जों खनसेनो खालामोबा मा खालामनांगोन आं बेखौ बेनिफ्राय थाबैनो ओंखारलांनो बुंदोंमोन सिम्पल खनसेनो I told him to get out from here at once सिम्पल आरो इन्टारेस्टिं माने डेट दाना जोङो डेटजों बाहायो डेटजों जोङो बाथ्राखौ दाजाबनो हायो नै एग्जाम्पल लानोसै जों माखासे फार्स्टआव मा दङ द अर्थ इज राउन्ड बुहुमा दुलुर एभ्रिबडी नोज इट गासैबो मिथिगौ भेरि सिम्पल बेयो नै एभ्रिबडी नोज इटखौ सिगां लानाय बाय जोङो एभ्रिबडी नोज डेट द अर्थ इज राउन्ड बयबो मिथिगौ दि डेट माने दि जादों बेयाव आरो डेट माने जियानो जाखायो इंराजियाव एभ्रिबडी नोज डेट द अर्थ इज राउन्ड गासैबो मिथिगौ दि बुहुमा दुलुर सिम्पल फार्स्ट एक्जाम्पल कुइसन खनसे नायबावदो द अर्थ इज राउन्ड बुहुमा दुलुर एभ्रिबडी नोज इट गासैबो मिथिगौ बेखौ बेखौ सिम्पल गासैबो मिथिगौ दि बुहुमा दुलुर एभ्रिबडी नोज डेट द अर्थ इज राउन्ड
Number 2 example, Sita will pass the test, there is no doubt. Sita आनजादखौ पास खालामगोन, बेयाव जेबो गोनो गोथो गैया. होमबा simple, there is no doubt that, बेयाव जेबो गोनो गोथो गैया दि Sita will pass the test. Sita आनजादखौ पास खालामखागोन, ओरैनो जादों बियो. Simple, interesting. ओंखायनो when जों बाहायो सम फोरमायनो थाखाय जों when जों कम्बाइन खालामनाय जायो. जुदि सम थायोबा जोङो बै समखौ कम्बाइन खालामनो थाखाय जोङो when बाहायो. जेरैबायदि the teacher came, फोरोंगिरिया फैदोंमोन, it was 9 am, आरो बियो 9टामोन. थारमाने होमबा मा सिम्पल, जेब्ला 9टा जादोंमोन फोरोंगिरिया फैदोंमोन, ओरै खालामबानो गैला. The teacher came when it was 9 am. 9टा बाजियाव फोरोंगिरिया फैदोंमोन, जेब्ला मा होनदों the teacher came, फोरोंगिरिया फैदोंमोन when it was 9 am, जेब्ला 9टा बाजिदोंमोन फोरोंगिरिया फैदोंमोन. सिम्पल. Number 2, I don't know the time, आं टाइमखौ मिथिया. The train will leave, ट्रेना नागारगोन स्टेशनखौ हमना ला. The train will leave the station. मा सिम्पल. आङो टाइमखौ मिथिया, माब्ला ट्रेना हगारगोन. ओरैबानो जायो, when माने माब्ला नालाय. ओंखायनो I don't know the time when the train will leave the station. स्टेशना गैया, बे आं लगायना होदों मोजां खालामनो थाखाय सेन्टेन्सखौ. I don't know the time, आं टाइमखौ मिथिया. When the train will leave, ट्रेना माब्ला हगारगोन, आं टाइमखौ मिथिया. टाइमखौ मिथिया. सिम्पल, इन्टारेस्टिं. ना I don't know the time when the train will leave. ट्रेना माब्ला हगारगोन, आं समखौ मिथिया. दाना where माने जागा. जागाखौ कम्बाइन खालामनो थाखाय जों where बाहायनाय जायो. जेरैबायदि I know the place he was born. आङो जागाखौ मिथिगौ, he was born there. बियो बैयाव जोनोम जादोंमोन. होमबा आं मिथियो I know the place. आं जागाखौ मिथिगौ जेराव बियो जोनोम जादोंमोन. where माने जेराव जादों बेयाव. I know the place, आं जागाखौ मिथिगौ, he was born there. बियो बेयाव जोनोम मोन्दोंमोन. ओंखायनो आं जागाखौ मिथिगौ जेराव बियो जोनोम मोन्दोंमोन, आं बै जागाखौ मिथिगौ होननाय जादों बियो. ओंखायनो फार्स्टआव दंबाय I know the place, एक्जेक्ट बेखौनो लाखिखाबाय कुइसननिखौनो. I know the place, ओमफ्राय गेजेराव where लागायना हाबानो where he was born. बियो मुवाव जोनोम मोन्दोंमोन, बबेयाव जोनोम मोन्दोंमोन, आं बेखौ मिथिगौ. Number 2 example, this is the building. स्वर्गियारि lives here. This is the building. बेयो मोनसे बिल्डिं, स्वर्गियारिया बेयाव थायो. अब सिम्पल बियो. बिनो बिल्डिं, बिनो बै बिल्डिं जेराव स्वर्गियारिया थायो होनना बुंबानो जाबाय. This is the building where स्वर्गियारि lives. बे बिल्डिंआनो जेराव स्वर्गियारिया थायो. where माने जेराव जादों. बे बिल्डिंआनो जेराव स्वर्गियारिया थायो. साननाय जादों. This is the building where स्वर्गियारि lives. सिम्पल. आरो whom माने मानसि. मानसिखौ दाजाबनो थाखाय जोङो मानसिखौ दाजाबनो थाखाय जोङो whom बा who बाहायनाय जायो. This is the boy. थ' this is the building मोननाया. This is the place मोन. This is the plane he was born there ओरैमोन. दानिया this is the boy he wrote the letter. बिनो मानसिया गथ'आ जाय बे लेटारखौ लिरदोंमोन, जाय who माने जाय, whom माने जायखौ. ओंखायनो नैया this is the boy who wrote the letter. बिनो गथ'आ जाय गथ'आ लेटारखौ लिरदोंमोन, लाइजामखौ लिरदोंमोन होननाय जादों. This is the boy who wrote the letter. This is the boy you teach him English. दानिया बिनो गथ'आ जायखौ माने whom, जायखौ नों इंलिश फोरोंदोंमोन. होमबाना this is the boy whom you teach English. आरो खायसे फार्स्टनिफ्राय बुंदों आङो, बेखौ एसे बुजिनो गोब्राब मोननोबो हानाय. This is the boy, बिनो गथ'आ होनना बुंदों. He wrote the letter. बियो लाइजामखौ लिरदोंमोन. बेनोमोन. बिनो बै गथ'आ जाय लाइजामखौ लिरदोंमोन होननानै खनसेयावनो खालामनांगोन जोङो. This is the boy who wrote the letter. Number 2 आरो खनसे बुंदों. This is the boy, गथ'आ बिनो you teach him English. नों बेखौ इंलिश फोरोंदोंमोन. होमबा नोङो बेनो बै गथ'आ जायखौ होनना बुंनांगोन, जायखौ नों इंलिश फोरोंदोंमोन. This is the boy whom you teach English. दाना due to, because of आरो owing to माने थाखाय. इन्टारेस्टिं बेबो. दाना जोङो मा बियो I could not go to the college. आं कलेजाव थाङाखैमोन. I was ill. आङो लोमजादोंमोन, बेनिखायनो आं कलेजाव थाङाखैमोनबो खालामनो हायो जों. बेनिखायनो होबाखौ माबा जागोन सेन्टेन्सआ मोननै जागोन ना? सरि, नोंसा खालामनांगोन बेखौ due to माने थाखाय. I could not go to the college. आं कलेजाव थाङाखैमोन. मानि थाखाय? I was ill. लोमजानायनि थाखाय. ओंखायनो जों मोनसेखौ खालामनायखौ नैसा खालामनांगोन बेखौ आं लोमजानायनि थाखाय कलेजाव थाङाखैमोन होनना खनसेनो खालामनांगोन. दा नैबे सेन्टेन्सआ मोननै जाना दोङो. I could not go to the school. आं कलेजाव थांनो हायाखैमोन. I was ill. आं लोमजादोंमोन. बेखौनो खालामनांगोन आं लोमजानायनि थाखाय आं कलेजाव थांनो हायाखैमोन होनना मोनसेल' सेन्टेन्स खालामनांगोन. बेखौ जायखिजाया मोनसे हायो due to, because of नङाबा owing to जों हायो जायखिजाया. I could not go to the college because of my illness. आंनि लोमजानायनि थाखाय आङो कलेजाव थांनो हायाखैमोन. Number 2, I did not attend his birthday party. I had a personal problem. आङो बिनि बार्थडे पार्टियाव थाङाखैमोन. ओमफ्राय कमा आङो आंनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आंनि पार्सनेल प्रब्लेम जादोंमोन ओरै बुंदों. बा जों खनसेनो खालामनि इखौ आंनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आं बिनि बार्थडेयाव थांनो हायाखैमोन. I did not attend his birthday party due to a personal
problem बा due to my personal problem ना why माने जाहोनखौ जाहोन थानाय माबाफोर जाहोन फोरमायनो दोङोबाथाय बेखौ जोङो why जों दाजाबनाय जायो कम्बाइन खालामनाय जायो I do not know the reason आं रिजनखौ मिथिया you was late बियो लेट थारमाने मा नांगोन बियो मानो लेट जादों आं बिनि रिजनखौ मिथिया बेखौ जों कन्सिडार खालामनांगोन I don't know the reason why you was late बियो मानो लेट जादों आं बिनि जाहोनखौ मिथिया सिम्पल दाना थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड्स बेखिनियानो कम्बाइन सेन्टेन्सनि जि नियम निति आं नोंथांमोननो बुंजोब्बाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै बुजि मोनदोंब्ला बे सेन्टेन्स कम्बिनेशना मेट्रिक परिखा आरो क्लास 9 10 आरो ओरैनोबाबो जोंनो बाथ्रा बुंनाय लिरनाया खोब इम्पर्टेन्ट स' नोंथांमोना जुदि कम्बाइन सेन्टेन्सनि सोमोन्दै आरो माबाफोर मिथिनो दंबावोबा आंनि भिडिअनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरजागोन आरो जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै कम्बाइन सेन्टेन्सनि सोमोन्दै रोखायै बुजि मोनदोंब्ला एबा खोब जुदि इन्टारेस्टिं मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव कमेन्ट होनो दाबाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो सोरनोबा शेयार खालामनो दाबाव जाहाथे बिथांमोनाबो आंनि भिडिअनिफ्राय माबा मोनसे मुलाम्फा मोननो हायो थ' बेखिनियानोसै नोंथांमोना उनाव बेबायदि इंलिश रिलेटेड माखासे भिडिअ लानानै फैबावगोन उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एसेबाय आरो नोंथांमोननिफ्रायबो बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों